गिबि गिबि जोंनि बे सा खाग्राबारि गामिनि जोंनि गुदि बाथौ धोरोम सिबियारि साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ साबायखर होगोन। बिथांमोनहा गोबां नाजानायनि गेजेरजों गावसोरनि गोबां खस्थ'नि बयनिबो हेफाजाबनि गेजेरजों धोरोमनि फारसे बयहाबो अनसायनाय बयहाबो फोथायनाय जिहेतु दङ, बेनि थाखाय साबना हामना मोनसे खेराइसालि बे मन्दिरखौ लुफुंनायनि थाखाय जे नाजाबोदोंमोन, दिनै बेखौ बिथांमोनहा मोगथां महराव गोबां मोनसे नायथावथाव समायना रमायना साबना हामना मोनसे खेराइसालि मन्दिर न'खौ लुफुंनानै लानो हाबाय। आरो बेखौनो दिनै बिथांमोनहा बेखेवनायनि जे हाबाफारि लादों, आंखौबो बाहागो लाफैनानै बेखेवनायनि जे खाबुखौ होबाय, आं बेनि थाखाय बिथांमोननो साबायखर होगोन। बाथौ धोरोमनि बे ओनसोलाव बुंनो थाङोब्ला बेबायदि साबना हामना मन्दिरा खुनु गामियाव आं दिनैसिम नुवाखै। बे दुलाराय जोंनि बनरगाव आन्सलिकनि सिङाव बेनो हयथ' प्रथम मोनसे मन्दिर बायदि आङो बेखौ नुनो मोनदों। आरो बे मोनसे मडेल जाबाय जोंनि बे ओनसोलनि बाथौ धोरोमारि जायफोर बिथांमोन दङ, बिथांमोनहा खेराइसालि बा मन्दिर हिसाबै जेखौ लुदों, बेयो आंनि नोजोराव बिराद मोजां मोनसे समायना मन्दिर जादों हिसाबै बेखौनो बे ओनसोलनि जोंनि बाथौ सिबियारि जोंनिनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन गामिफ्राबो निस्सय फल' खालामनानै बिथांमोनहाबो लुफुंनानै लानो सेस्था खालामगोन। जों धोरोमखौ सिबिबाय जेब्ला इसोरनि नामाव, इसोरखौ जोंहा जुदि फोथायनाय दंब्ला, धोरोमखौ जुदि जोंहा फोथायनाय दंबा, जोंनि धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा खौसे जानानै बयनिबो मदद बयनिबो हेफाजाबजों गरसे गरनै दान दखिना होनानै हेफाजाब खालामलायनानै मन्दिर गंसे जोंनि नाजानायनि गेजेरजों लुफुंनानै लानो हायैनि खोथा गैया। आरो जों बेखौ लुनांगोन। गुबुन गुबुन धोरोम सिबियारि जायफोर बिथांमोन दङ, बे बिथांमोनहा दिनै गावबागावनि जेसेबां धोन दौलत दङ बेनिफ्रायनो एफा एनै सहाय खालामलायनानै रांखावरि बुथुमनानै बिथांमोनहा बिराद मोजां साबना हामना मन्दिर लुनानै लायो। बेखौ जों गुबुन गुबुन धोरोमफ्राव नुनो मोनदों। जोंनि ब्रह्म धोरोमानो होन, जोंनि बाथौ सिबिग्रा बर' रायजो राजाफ्रानो होन, बिथांमोनहाबो धोरोमखौ जिहेथु सिबिबायबा जोङो धोरोमखौ सिबिनायनि मोनसे थावनि हिसाबै मन्दिर गायसननानै आरो बे मन्दिरखौ गाव गावनि गामिनिनो धोन दौलतजों रायजो राजाफोरनि सहायजों आरो साखाथि फाखाथि जेन' जायफोरनिफ्राय जोङो मोनथावथाव बिसोरनिफ्राय हेफाजाब लानानै मन्दिरखौ लुनानै लानायनि दरखार दङ। गोदोनि बायदि माखासे ओरैनो जोङो साज्राङै माने बोसोराव खनसे खननैल' सिबिनायनि थाखाय मन्दिर गैयै माने लांदां फादां जायगायाव सिबिनाय, बेबायदि माखासे खान्थिखौ जोङो गारनानै, बेबायदि माखासे जोंनि हुदाखौ नागारनानै जोङो गोथार मोनसे थावनियाव जोंनि धोरोमखौ सिबिनायनि मोनसे थि जायगा जों लानांगोन। आरो बेखौ जोङो माने खुनु जाहाथे गुबुन माने जिब जुनार बा गुबुन बेहाय खालाय दैफोन खालामनाय बेबायदि माने मानसिफोर फैनानै हाबनो हाया, बेबायदि मोनसे जायगाखौ बेंनानै दोननांगोन। मन्दिर होननाय जायगाखौ जिहेथु जों इसोरनिनो न' होननानै सानो, इसोरखौ सिबिग्रा थावनि, गोथार थावनि होननानै सानो, बेखौ मोजाङै जोङो प्रटेकसन होनांगौ, मोजाङै बेंनानै दोननांगौ आरो साबना हामना खालामनांगौ। बेनो जाबाय जोंनि मानसिफोरनि मोनसे बिसास आरो आस्थानि केन्द्र। जेराव बिसास आरो आस्थाया दङ, जेराव इसोरा स्वयं दङ, जेराव जोङो इसोरनि आशीर्बाद मोनो होननानै फोथायनाय दं, बे जायगाखौ जों मोजां खालामनानै गोथार खालामनानै आरो साबना हामना बेबायदि नायथावथाव खालामनानै जेब्ला जों लानो हागोन, अब्ला गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बे धोरोमनि पक्षे लासैनो खर' गंग्लायनाय, बे धोरोमनि पक्षे लासैनो अनसायनाय आरो मोजां मोननाया बिथांमोननि गोसो गोरबोआवबो जाखांफैगोन। बेखायनो दिनै आङो खाग्राबारियाव फैनानै बिराद मोजां मोनदों। लामा सेराव थानाय बयबो नोजोर होयो, बे मन्दिरा बिराद मोजां जादों। आरो बेनि थाखाय बिथांमोनहा गोब्राब खस्थ' लानांदों, नाजानांदों, रां रुफा जगायनायाव गोबां खस्थ' मोनदों, आं बेखौ मिथिगौ। अब्लाबो बिथांमोनहा इसोरा देरसिन, इसोरा होनायखायसो जों दं, इसोरा होनायखायसो जों दिनैहाय थांनानै दङ। इसोरनिनो बे माने सृष्टि जाबाय, जिहेथु जों इसोरखौ सिबिनो थांनायाव जोङो दान दक्षिना होनाय, सहाय सहिदा खालामनाय, हेफाजाब खालामनाय आरो बेबायदिजों मन्दिर गंसे लुनो हायैनि बाथ्रा गैया। बेखौ बिथांमोनहा दिनै मावनानै दिन्थिनाया मोनसे आदर्श जादों आरो बेखौ जों बयबो फल' खालामगोन। बाथौ धोरोमा दिनै बर'फोरनि माहारियारि धोरोम, बेवहाय जेबो बिबाद गैया। बर'फोरनि धोरोम होननानै सोङोबा बर'फोरनि धोरोमा मा होननानै दिनै जुदि सोरबाया कुइसन खालामो, अब्ला जों बेखौ बुंनांगोन जे बर'फोरनि गुदि धोरोमा
बर'फोरखौ सिनायथि होबोनाय बर'फोरनि माहारियारि बर'नि थै मोदोम जिउ समाज नियम निथि आयेन खानुनजों हारिमुजों सिथाबनानै थानाय धोरोम होनोबा मोनसेल' धोरोम दं बे जाबाय बाथौ धोरोम बेनो जोंनि बर'फोरनि धोरोम बेखायनो बे धोरोमा जोंनि बर'फोरनि देरसिन धोरोम जे धोरोमनि पक्षे जोंहा जोबथानाय मोनसे माने जोबथानाय गैयै मोनसे बिसास आरो आस्थाया दङ आरो बे बाथौ धोरोम आफा बोराइ बाथौनि आशीर्बाद अननायावनो जोंनि बर' जाथिया मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय मोनसे जाथि जानो हादों आरो बेजोंनो जोङो बर'फ्रा थांनांगोन आं बेखौनो बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन दिनै माने बेवहाय बिथांमोनहा खौसेयै बाथौ धोरोमखौ फालियो अरायबो फालिबाय था बे धोरोमखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलां फोसाबनाय बे धोरोमाव जिखिनि खालामनांगौ दिनैसिम आफादफ्रा खालामगासिनो दं आरो माबाफोर खालामनांगौ दंबा उनाव आफादफोर जिहेतु दं गुदि बाथौ दुलाराय बर' गुदि बाथौ धोरोमारि आफाद बिथांमोनहा निस्सय खालामगोन आरो बेजों धोरोमा मोनसे माने डिसिप्लिन आरो साबना हामना आरो बयजोंबो गनायजानाय मोनसे धोरोम हिसाबै उनाव बयजोंबो बजबजानाय जाहैनो हाथों आं बेखिनिखौ आसा खालामबाय